लोगोफोर आं दा साइकेल लायनो थांदों साइकेल लायनो थांदों साइकेल सरकारनि मोननायखौ माबानाव होबोदोंमोन आरो आङो मेकारनाव होबोदोंमोन दा बेखौनो लायनो थांसै आं लायना फैनोसै मोनहैसिगोन ससे दंबायो बारा गैला आबार खुसिनि साइकेल मोनसिगोन साइकेल स्कुलनिफ्राय होनायखौ आं लाबोथ'वाखैमोन दिनै मोनसिगोन लागासै खुसि 500 नांगौ 500 आंनियाव 500 मोनसे शिव मन्दिर मोनबाय सिमलानि शिव मन्दिर बियो थांबाय मोनहैसिगोन नै आसिखौ सलायनांबाय आं मोनहैसिगोन जोङो जाना फैगोन जोङो एसे जाना फैगोन नैखियाव बाथौ मन्दिर दं फिसा आनसलिक बाथौ मन्दिर थांनि साइकेल लायनि दलं मोनबाय जोङो दलं मोनफैबाय जोङो शिव मन्दिर दलं मोनबाय शिव मन्दिर दलं मोनो बेखौ सिमलानि ओरै खिजा मेडिकेल बानायनाय दं गोदान दासो बिल्डिं जागोन बियो मोनबोबाय नै साइकेलखौ आं मोनबोबाय मारा गोजोनबाय आं दा साइकेलखौ मोनबोनानै सिटखौबो गोदान होबाय आङो नै बेखौ बेमोन सिदा आरोना हिनजाव मानसिनिसो जायो सिदाबो ओंखायनो आङो सोलायबाय बेखौ होबाय गाज्रि होबाय जग्रा नायनोसै सलायनो मा जायो आंथ' सलायासै बेखौ सलायनो रोङा बाबुखौ दा आं सलायनोसै थ' वै आं सलायबाय देग्लाय हिटजादों बयजा गोजौ होना लाबोदों आङो बे गंसेखौ होनायबा आरोना बे लेडिस सिटसो नालाय बेखौ होनायबा गाहाय जागौमोन आं गोजौ नालाय मानसिया जेन्सखौ होदों आङो गोजौ जानाय बायसा मानसि सलायबाय आङो हिटजादों एसे सेल्फि लानांगौलै आसोल हिट जागौ माथो साइकेलखौ नुवा फाला साइकेलखौ नुवा नै हिटजादों आं सलायबाय आरो सलायबाय ओइ जासिगौ जा मोनहैथ'वाखै ससे मोनबाय नै मोनालायबाय आरोना जों जे थाब खोन्थायाखैमोन आरो थाब खोन्थादोंबाबो आं मोनसे खालामदोंमोन थाब मोनबाय नै मोनाबाय जोङो थांबाय दं मोनथ'वाखै आरो एसे मोनाहैगोन जों मोनहैगौ मानि एसे गोजान नालाय जाना न'आ
नै आंना साइकेल सालायनाया बै बार खिथि बोयोमोन न' मोनफैबाय दा नै साइकेल आंना न' सोनसै दा रावबो माबाबो गैया फ्रि मोननाय साइकेल नालाय माबाबो नालेंखर थालेंखर दुखुला जोङो दा हाबहैखानोसै डाइरेक्ट